खुलुमबाय आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गुसुं ब्लग लाना फैबावलायबाय। बे ब्लगानो जाहैबाय बेदरखौ बोरैहाय सावनानै जानो हायो। डाइरेक्ट सावालासिनो पेपार गिफ्ट बेयाव बोनथुमनानै अराव होबानो जायो। मस्ला मस्लि बायदिसिनाफोरखौ जिखिनि बेदराव होयो बेखिनिखौ बेदराव लगायजोबखादो, ओमफ्राय अराव सावनानै होदो। बेखौ जेब्ला नों आन्दाज खालामदो मोनजासिम बबे समाव मोनगोन बायदि बिसिमावल' डाइरेक्ट हानदो, होनबानो जेबो सिङाव खामहैया। बे पेपार गिफ्टआव जोख्लोबनानै सावोबा नोंथांमोना माब्लाबा ट्राइ खालाम। बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। फाइनालि जोंना बेदरा मोननायनि माबायाव फैबाय। अराव सावखांनानै दोनबाय। जों दा आरामनो फिसा फिसा हानानै जानो हासिगोन आरोखि। नोंथांमोननो ससे भिडिअखौ खोन्थानानै दोनथ'नाय जाबाय।